दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमियाहाय बोसोरारि फरायसालि सप्ता फालिथायखौ 3 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 7 डिसेम्बरसिम लानाय जादोंमोन। बे फरायसालि सप्ता बादायलायनायाव जों गाहायै स्पर्ट्स, लिटारेचार आरो कालचार बे मोनथामखौ गाहाय लानानै जोङो देग्लायनि बोसोरारि सप्ता फालिथायखौ जोङो खुंनाय जादों। दा जोङो बेनि गेजेरजों जोङो फरायसाफोरखौ जोबोद थुलुंगाखांहोनो हादों, जाहाथे इयुनावहाय बिथांमोनाहाय हयथ' सोरबा नङा सोरबा सासेया गावसिनि रोंगौथिजों सोरबायाबा मोजां गेलेगिरि जाहैनो हागौ, सोरबायाबा मोजां थुनलाइगिरि जाहैनो हागौ, सोरबायाबा मोजां हारिमुगिरि जाहैनो हागौ। जों बेखौ दा जोङो बादायलायहोनायनि गेजेरजों जोङो मोननो हादों आरो दा गोबां फरायसाफ्रानो बिदिनो बादायलायनायाव देरहासार जानो हादों आरो देरहासार जानाय बिथांमोननोहाय जोङो मोनसे ट्रफि आरो मोनसे सार्टिफिकेटजों जोङो फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय जादों। आरो बेजों लोगोसेनो आङो पर्बतजरा हालामनि माखासे दैदेनगिरिफोरखौ खावलायो आरो जानाखि माखासे जोंनि पर्बतजरा हालामनि गारजेन बिथांखौ खावलायो, जाहाथे जोंनि फरायसालियावहाय फैगौ सोलोंथाइ बोसोर 2022 आरो 2023 मायथाइयावहाय जोंनि फरायसालियावहाय एडमिसन लानानै जोंनि जिकेबि एकाडेमिखौहाय थुलुंगाखां होयो, बेखौ आङो मेसेज हरनाय जाबाय। मानो होनबा जोंनि 2022 आरो 2023 नि एडमिसनखौ जोङो फैगौ 2026 फेब्रुवारिनिफ्राय जोङो एडमिसनखौ जोङो लानाय जागोन। आं बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जोंहा दिनै बे गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिजों खुंजानाय बोसोरारि फरायसालि सप्ता फालिथायाव जोङो गाहाय आलासि हिसाबै लिंहरदों जोङो काजिगाव ओनसोलनिनो डक्टर राधा रानी बायदेव, आरो बेजोंनो लोगोसे जोङो जर'खा आलासि हिसाबै जोङो हांख्राय हरदों गुरुदेव कालिचरण ब्रह्म कलेजनि लोगो बिबुंगिरि एबा एसिस्टेन्ट प्रफेसार सार मिकराज ब्रह्म बिथांखौ जोङो आलासि महरै मोननो हादों। आरो बिथांमोनाहाय जोंनि फरायसाफोरजों लोगोसे दिथागिरिफोरखौहाय गोबांनो बोसोन होलांबाय। बिथांमोननि थाखाय आं बिसोरखौ जोंनि फरायसालियाव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावो।